नोंथांमोन बेंगलराव फिन सासे बर' सुबुं आन्दायनानै एबा गोमानानै दङ। दा बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोदों। नोंथांमोनहा बे भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै हो आरो जेसेबां हायो एसेबां भिडिअखौ अन्नानै प्लिज शेयार खालामनानै हो, जाहाथे नोंथांमोननि बे भिडिअखौ शेयार खालामनायावनो जोङो गुबुन सासे एबा मोनसे नखरखौ जोङो मदद होनो हायो, नङा होमबा, ससियेल मिडियानि थ्रुयैहाय। दा बे भिडिअखौ बानायनो थाखाय नखरनिफ्राय खावलायनायलाय बे भिडिअखौ आङो लाबोनाय जादों। बे केसखौ हरदोंमोन नखरनिफ्रायनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिसिम। आंनिसिम मैयानिफ्रायनो हरदोंमोन, नाथाय आं भिडिअ बानायनो पारमिसन नखरनिफ्राय होयैनि जाहोनाव आं मैया बा दिनै बानायनाय जायाखै। दा दिनैहाय पारमिसन मोननाय बादि आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय नोंथांमोन। दा फैदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। नोंथांमोन बे जाथाया मानि बे मार्च दाननिनो, बे बोहैथि मार्च दाननिनो 12 अक्ट' खालि सासे बर' लाइमोना लोगोफोरजों बेंगलर कर्नाटका रायजोआवहाय खामानि मावनो होननानै फैदोंमोन। बियो बेंगलराव 12 थारिख खालि, बे मार्च दाननिनो 12 थारिख खालि ट्रेनजों गाखोबोदोंमोन। बिनिफ्राय बेंगलराव सौफैबाय। सौफैखांनानै 14 मार्च 2025 14 मार्च 2025 इं अक्ट' खालि बियो मोनाबिलि समावहाय माने ओंखाम जानो होननानै बाहेरा फारसे ओंखारलांदोंमोन नामा। बे समावनो ओंखारलांनायनिफ्राय दासिमबो फैफिनाखै। मानो होननानै बुङोब्ला दा आन्दायनानै दंसै एबा गोमानानै दंसै बे मानसिया। दा आङो सावगारिखौ नोंथांमोननो स्क्रिनाव होनानै होगोन। नोंथांमोनहा बे स्क्रिनाव होनाय फट'नि सुबुंखौ जेरावखि नुवा मानो, बेंगलराव बा बबेबा मोनसे जायगायाव जेरावखि नुसना मानो, नोंथांमोनहा प्लिज नुसनबायोब्ला बे आं स्क्रिनाव होनाय नखरनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै थाबैनो खोन्थाहर। आरो नोंथांमोनहा जेरावखि नुवा मानो बे सुबुंखौ हमथानानै दोन। बियो बर' सुबुङानो नोंथांमोन। दा नोंथांमोनहा जुदि हास्लाबाबा आंनिसिम इनफरमेसन हरबाबो जागोन। दा बे आन्दायनाय एबा गोमानाय जायगाखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनि। बियो 14 थारिख खालि गोमादों, नङा होमबा। बियो खामानि मावनो फैदोंमोन कनस्ट्राक्सननि आन्दारावहाय, सासे कन्ट्राक्टनि आन्दाराव। दा खामानियाबो कनस्ट्राक्सन सोलिगासिनो बाथुर होननाय जायगायावहाय, बेंगलरावनो बाथुर एरियायावहाय, बाथुर मेन रडावहाय। नोंथांमोन बेवहाय प्रेस्टिज कम्पानिनि मोनसे गिदिर कनस्ट्राक्सन सोलिगासिनो। बेवहाय माने बियो खामानि मावनो होननानै फैदोंमोन। बेनिफ्राय मोनानि समावहाय, मोनाबिलि समाव 8टासो समाव माने ओंखाम जानो ओंखारलांनायनिफ्राय दासिमबो गिदिंबोफिननो हायाखै। मानो होननानै बुङोब्ला बे बबेथिंबा जायगाथिं थांफ्लांबाय आरोखि। बे जाहोनाव बियो दा आन्दायनानै दं। दा आइडिया खालामनानै मोनो, नङा होमबा, बेंगलरावनो दं बे। बेनिखायनो बेंगलराव थानाय गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आं गुरैयै खावलायगोन, नोंथांमोनहा प्लिज एसे अननानै नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो। आरो नोंथांमोनहा एसे खबर ला, जेरावखि जाया। आरो लामा सामायाव नुसनोब्ला थाबैनो बेखौ हमथानानै भिडिअ बा फट'स लानानै आंनिसिम हर, नङाबा नखरसिम हर। नोंथांमोनहा थाबैनो इनफरमेसन हरलायबानो जाबाय आरोखि। नोंथांमोनहा प्लिज अननानै बयबो मदद हो। आं बे गोमानाय सुबुंनि मुंफोरखौ नोंथांमोननो खोन्थाहरनि, बिनि एड्रेसखौ। बिनि मुङानो जाहैबाय साक्रा बसुमतारी। डेट अफ बार्थआ 1962। सरि, आङो केलकुलेट खालामनाय जायाखिसै, नोंथांमोनहा केलकुलेट खालामदो बेसेबां बैसो जायो। 1962 बिनि डेट अफ बार्थआ, मिथिबाय। बैसोआ गोबाङानो जाबाय। दा केयार अफ मोनसारु बसुमतारी, भिलेज, गामिया आरोखि सामसिंखेला, पिअ कारिगाव, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, आसाम, पिन कड 783370। नोंथांमोन बियो बेनि थागिबिमोन, जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो, आंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो नोंथांमोन। दा जोबोद दुखुनांथाव बेफोरबायदि आन्दायनाय, गोमानाय बेफोर दिनैल' नंला, गोबाव समनिफ्रायनो जाबोबाय। नाथाय लाबोग्राफ्राबो एसे खेल थानांगौ, नङा होमबा। आरो मोनसे खोथा आङो नोंथांमोननो शेयार खालामबावनो सानदों। बियो जे ड्रेस दा फट'आव आङो स्क्रिनाव होदों, बे गस्लाया बेनो होननानै बुंदों। बेनिफ्राय गाननाय लंपेन्टआ गोसोम कालारनि होननानै आंनो बेयाव थाफाग्रा गथ'फोरा आंनो दहाय खोन्थाहरदों। आरो BBW आफादनिफ्राय दा जोंनि मावथियारि बिथांमोनहाबो बै जायगासिम थांनानै सुलाद लानानै फैबाय। बिथांमोननि फट'खौबो आं नोंथांमोननो स्क्रिनाव दिन्थिनानै होबाय। दा बेनो नोंथांमोन, जेसेबां हायो एसेबां भिडिअखौ शेयार खालामनांगौ। आरो जोङो बे गोमानाय साक्रा बसुमतारी बिथांखौ थाबैनो रेस्किउ खालामनानै
न'सिम दैथायहरफिननायनि थाखाय जोङो थांखि लानांगौ। बेनिखायनो गासै बर' रायजो राजा नोंथांमोनहा प्लिज बे भिडिअखौ जेराव मेराव बे ससियेल मिडियायाव बेखौ शेयार खालामनानै गोसार होनानै जों जाहाथे थाबैनो मोनफिननो हायो नङा होमबा रायजोफोर। दा बे खामानिखौ अननानै प्लिज बयबो मावफुंनानै होदो। आं बेखौनो बयनिसिमबो गुरैयै खावलायनानै दिनैनि बे सुंद' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। थेंक इउ।